मासनि सनालि मोख्राखौ फिन सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कआव लाबोफिनबाय। चिरांनि सिडली थानानि बेन्दोङाव थानाय NH-27 खासिकट्रायाव सिखोना जोहोलावनिफ्राय सनालि मोख्रा हमना लाबोनाय गें हमनो हादोंमोन 19 जुनआव STF हानजा आरो चिरां पुलिसनि जयै स्रोद सुलुं लानायनि गेजेरजों। सनालि मोख्राजों लोगोसे सा 9 सुबुंफोरखौ खादोंमोन। सनालि मोख्राखौ गासै मा दाइन मोननो हादोंमोनब्लाबो मा दाइननि गेजेराव मासेया जिउ गोमायो आरो मासनिया मोजाङै दंमोन। दायो सनालि मोख्राखौ फिन हायुङारि पार्कआव हगारहरफिननायखौ मिनिस्टार जयन्त मल्लआ 24 जुनआव फोसावनानै होयो। दिनै सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कआव 7था सनालि मोख्राखौ लाबोफिननो हाबाय होनना हाग्रा बिफाननि मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवाया फोरमायदों। लोगोसे सनालि मोख्राखौ लाबोफिननो हानायखौ गोजोननाय फोरमायदों जयन्त मल्ल बरुवाया आरो सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कनि साइन्टिफिक मनिटरिंफोरखौ जोथोन लानो थाखाय खावलायबावो। আজি আমি উল্টাপানী ৰেঞ্জ অফ শিক্ষান্তলাও ন্যাশনাল পাৰ্কৰ ভিতৰত আমাৰ যিখিনি গোল্ডেন লাংগুজ আমাৰ চিৰাং পুলিচ আৰু চিৰাং ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে যিটো চিজ কৰিছিলে আৰু এটা ডাঙৰ যিটো এটা ইণ্টাৰনেশ্যনেল ইলিগেল পেট ট্ৰেড ইলিগেল ৱাইল্ড লাইফ ট্ৰেডৰ যিটো এটা মানে সেইটো উদ্ধাৰ হ'ল। এই গোল্ডেন লাংগুৰখিনি 7 নাম্বাৰ্ছ আজি আমি ভালকৈ সেইটো ৰিলিজ বেক টু দ্য ৱাইল্ড কৰিলোঁ। ইয়াতে আমাৰ যেটো protocol আছে scientific protocol which is monitoring looking at their health তাৰপিছত সেইটো fitness দি আৰু আমাৰ honorable courtৰ directions মতে আমি এইটো আজি জংগলত ৰিলিজ কৰিলোঁ। এতিয়া আমাৰ উল্টাপানী ৰেঞ্জৰ যিখিনি মানুহ আছে এইখিনিয়ে এইটো মনিটৰ কৰিব আমি 7 দিনৰ কাৰণে আৰু আমি আশা কৰিছোঁ কি they will have a good life back into the forest.